बेखायनो जों सिन्था खालामनांगौ साननो गोनाङा बेसो इसोरनि रायजोखौ जोंहा नागिरनांगौ दं। आमेन। आरो इसोरनि रायजोआलाय अबेथो बेखौसो जों दा सिनायनांगोन। बेखौसो जों दायो सिनायनांगोन ना। ख्रिस्टियान जाब्लानो जोङो सोरगो मोना इसोरनि फिसाफोर। ख्रिस्टियान जाबाय जेब्ला जोङो बेप्टिजम लाबायब्ला जोङो जाबाय ख्रिस्टियान जाबाय नङा होमब्ला। आरो जोंहा बेयावनो थोजासे गैया। बेखायनो जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ बुंदों गिबियावनो इसोरनि रायजोखौ नागिरग्रो, धोरोमिया जिबनखौ नागिरग्रो, होमब्लासो नोङो गासैखौबो होदेरनाय जागोन। जुदि आं दिनै सोङोब्ला रावबो आखाइ दिखांनाय नङा। सोर साबोसेया नोरोगाव थांनो लुबैदों आखाइ दिखांनायब्ला रावबो आखाइ दिखांनाय नङा। दिखांगोन ना? दिखांगोन? दिखाङा। जोङो थान्दा बोथोराव थांनो मोजां जायो नङा होमब्ला? अर सायनो मोनहैगोन। जियानो हक ना जों आरज खालामनि। प्रेज द लर्ड। रायजालाय अबेखौथो होननानै बुंनाय जायो? माखौ बुंनाय जायो? माखौ बुंनाय जायो? जोंखौ जिसु ख्रिस्ट' कामाल जोंखौ मावनो होदों इसोरनि फिसाफोर। जिसु ख्रिस्ट'आ जोंनि इसोरा नो खुन्दुं नङा, गोथार जिउआ नो खुन्दुं नङा ना। जोंनि मानसिया भाबियो इसोरनो जिसु ख्रिस्ट'नो गोथार जिउनो सोरबा गोथार जिउनि खोथा बुंब्ला रागा जोंग्रा दं जोंनि खृष्टानफोरनि गेजेराव। किसुमान लिडारफोरबो दं। खिन्थु माखौ हास्थाय जोङो मिथिया। खिन्थु इसोरनि बायक'आ बेखौथ' जोंखौ फोरोंदों ना। इसोरनि रायजोखौ जुदि नांगौब्ला, सोरगो रायजोखौ नांगौब्ला गोथार जिउनि अनगायै इसोरनि रायजोखौ जों मोना। बेखायनो गसपेला बुंदों सुबु बाथ्रायानो जाबाय आफा इसोरनि मोनसे वेपनसो बियो। बे मोनसे हाथियारसो नङा होमब्ला। सोरबा सासे इसोरखौ मोनै मानसिनो जों बुंनानै बेखौ इसोरनि रायजोआव लाबोनायनि ओंथिया मा? बे जाबाय खोमसिनिफ्राय खोमसिनि फिसाखौ जोङो स्राङाव सेनानै लाना फैनायसो नंगौना? जों मानो जों सेनो बेखौलाय? जोंथ' बोलो जों हाया। हागोन दा? जोंथ' बोलो जों हाया। इसोरनि बायक' प्रेज द लर्ड। बिनि रादाय, बिनि प्रमिस आरो बिनि जि देरहासार थ्रु जिसास क्राइस्ट, जिसु ख्रिस्ट'नि जुगिदि जि देरहासार मानसि जातिनाखौ इसोरा होबाय, बेनि जुगिदिसो जों मा खालामनो हागोन? सैताननिफ्राय जोङो सासे बेक्तिनि जिउखौ जों बासायनो हागोन। प्रेज द लर्ड। बेखायनो जाबाय सुबु बाथ्राया मा होननानै बुंदों? मोनसे हाथियारसो बियो। आमेन। इसोरनि पावारफुल हाथियार। खिन्थु जोंनि मानसिया मा नागिरदों? गिर्जायाव हाबलाय ओंखारलाय खालामनायाव मिरिकेल नायनो लुबैयो ना। गिर्जायाव हाबलाय ओंखारलाय खालामनायावनो मा खालामनो लुबैयो? इसोरनि महिमाफोरखौ नुनो लुबैयो। खिन्थु दिनै इसोरनि बायक'आ मा बुंदों? जोंनि मावनांगौ मा होननानै बुंदों? जिसु ख्रिस्ट'खौ लानानै मा होननानै बुंदों? गोथैफोरखौ फोथांनो गोनां जोंहा सम सफैबाय। बेमारिफोरखौ जों सोखानांगौ आरो सैतान हमनायफोरखौ जों मा खालामनांगौ? होखारनांगौ आरो बुंनांगौ इसोरनि रायजोआ नोंसोरनि खाथियाव फैबाय। प्रेज द लर्ड। माखौ होदों? बेखिनि खामानिखौ मन्दलियावनो जानांगौ। बिराद गिथावना जोंनि लाइफआ, ख्रिस्टान लाइफआ बुंनायावसो जिसुजोंनो जों जोबनो गैयै थांखि नंगौना। खिन्थु मा खालामनो होदों? इसोरनि रायजोजों लोगोसे धोरोमिया जिबनखौ जोंखौ नागिरनो होदों। आरो धोरोमिया जिबना जेब्ला जागोनब्लासो मा जागोन? इसोरनि रायजो, सोरगो रायजोआ नोंनि आंनि थाखाय गैयामोन। इसोरनि रायजोखौ जुदि गायसनजानोब्ला जों धोरोमिया जिबन जापनजों खालामनांगोन। धोरोमिया जोंनि मण्डलिया जोंनि फिसाफोरा जिउ खांनांगोन। होमब्लासो इसोरनि रायजोआ नोंनि मण्डलियाव स्थापन जागोन, गायसनजागोन। आरो जेब्ला मण्डलिया स्थापन जाबाय होमब्लासो अट'मेटिकलि नोंनि लागै सोरगो रायजोआ क्लियार। बेखौ आफा इसोरा बुंदों। 8 बार जाबाय आंनि इसोरा नुजाना रायज्लायदों। आमेन। जेब्ला गिबि खेबनि थाखाय आंजों रायज्लायदों अखाखौ गिदों आरो ओरैबायदि पावार फैदों 12ता बाजियाव बे जों टस गोदानजों गिटार गिटार जेरै सेरो बिदि पावार फैबाय आरो नांफैदों। आं गोबां गोजोननाय मोनदों। आं सानदों बोसोर आं थाल्ला थांफाखागोन लोगोफोर। आमेन। आरो बेखौ साननानै जेब्ला आं नायदावदों बिराद गोजौ गिदिर गसंफैबाय। बिराद गोजौ गिदिर। आं समान जाया, बिनि हान्थुजोंनो आं समान जाया गसंब्लाबो। आरो बिराद गिदिर रावजों आं बुंदों माय सन आइ एम कामिं सुन। आमेन। बे बाथ्रा रावा जेब्ला फैगोन संसारा जेरै मावगोन बिनि फंसे राव बिसा आं गोख्रै फैफाफिनगोन। प्रेज द लर्ड। बे इसोरखौ जों मोनदों दिनै ना।
जों बे इसोरखौ मोनदों खिन्थु जोंनि लाइफआ मा मण्डलि लाइफखौ जों नायबाय उल्था जीबन जापन दाखालिबो गोबां प्राय सुनिबाराव नै दाखालि सुनिबारावनो हाबबावग्राव 5 सनिबारा जादों इउथफोर आरो इसोर गांसोंनो बिदि प्रग्राम दङ फोरबो बेयाव मा बुंनांगौ होमब्ला इसोरा बिसोरनि प्रग्राम कन्टेक्ट जायनि आगोलाव मा खालामदों आंखौ मोनसे फोथाराव लाना थांदों मोनसे बे फिल्ड बायदि ना गेलेग्रा फोथाराव लाना थांदों आरो आं नायदों जेबो आबाद गैया हाग्राफोरखौ आरो आंखौ गोजौनिफ्राय बुंबाय इसोरा फ्लावा होननानै बुंदों हालेवदो होननानै बुंदों होमब्ला बिनि उनाव नेक्स्ट दिना आंनियाव फन फैदों बिदि आदा नोंखौ इउथफ्रा नागिरदों आरो नों बे इउथआव सेमिनार इसोरनि बाइकखौ होनांगौ दा मा बाइकखौ होनांगौ नङा होमब्ला बेखौ इसोरा बे इउथफोरनि स्कुलनि सोमोन्दैसो बे फोथारखौ दिन्थिदों आमेन आरो बेखौ लानानै बुंदों जेब्ला बिसोरो डेडिकेसन खालामदों गोबां जानानै आरो आंनि इसोरनि जिउआ एक्टिभ जाबाय नोङो नाजाव होननानै बुंनाय लोगो लोगो गाबख्रावना जलदब जलदबसिन आमेन बे इसोरखौ दे जियानो हक इसोरनि रायजोआ अबे होननानै बुंदों जेब्ला जों मथिउ 10नि 8खौ नायबाय बेयाव मा खालामनो होबाय जोंखौ इसोरनि रायजोखौ फोसावनो होदों आरो इसोरनि रायजोआ अबे होननानै बुंदों गोथैफोरखौ फोसावनांगौ बेमारिफोरखौ सोखानांगौ ना आरो मा खालामनांगौ भुतफोरखौ मानसिनिफ्राय बरननांगौ बा बारै ना मावनो गोनाङा दा बेखौ जों माजों मावगोन नङा होमब्ला माबोरै जों मावनो हागोन माबोरै जों मावनांगोन बेखायनो दहायनो बुंदों नोंथांमोना गोबां मोजां खामानि इसोरा बेखौ खालामजायो होननानै आं माबोरै मावगोन इसोरनि जिउजोंसो बे रायजो स्थापन जागोन प्रेज द लर्ड पवित्र आत्माया जुदि नोंनि आंनि लाइफआव जुदि फैयाब्ला मा जाया इसोरनि रायजो बे गोथै फोथांनाय बेमारि फोसाबनाय भुत बरननाया मानसिनि जिउआव जाया जागोनब्ला जाया खारन बाइबेला बुङो जेब्ला जों सैद'नि हत्राव नायगोन इसोरखौ संसारनि मानसिया सिनाया होनना बुंदों ना बिनि जिउखौ संसारनि मानसिया सिनायानो होननानै बुंदों आरो संसारा आंखौ नाजावनोनो हाया खिन्थु नोंसोरो आंजों लोगोसे थायो आं नोंसोरजों लोगोसे थायो बेखायनो नोंसोरो मिथिगौ होननानै बुंदों बे इसोरनि जिउजोंसो मा जायो इसोरनि रायजोआ स्थापन जायो गायसन जायो बेखायनो बै जिउजों जुदि इसोरनि रायजोखौ जुदि गायसनोब्ला मा खालामनांगोन जोंहा गोरमिया जीबन जापन जों मा खालामनांगोन थांनानै थानो थाखाय जों नाजानांगोन इसोरनि फिसा आमेन आंखौ दुखु नाङो जेब्ला बाइबेल स्टाडि खालामनानै गासै लाइजाम थांबाय लाइजामनिया जाबाय जेसां लाइजाम दङ बे गासै मण्डलिफ्रा बै समनि मण्डलि आरो बै समनि मण्डलिफ्रा गोथार जिउनि मण्डलि गोजामोन नंगौना गोथार जिउनि मण्डलि गोजा खिन्थु नैबे समनि नैबे मण्डलिया मा बेरामि फोसाबनायबो गैला ना आरज सिगुनबो गैला मायाबा बेराम जादोंनो होमब्ला मा ताबिज गानोसै ना अजानियावसो थांदों डाक्टरखौ होसोगोन मानो गैया इसोरनि रायजोखौ जोंनि मण्डलिफोरनि गेजेराव स्थापन खालामनो हायाखै आं दाखालि डिमान्ड खालामदों रेभारेन्ड सयजन मोननांगौ 150 बोसोर जाबाय होननानै बुंदों सेनाय ब्रिटिश फैजेननायनिफ्राय 150 बोसोर जाबाय 150 बोसोरावबो सासेबो इसोरनि आशीर्बाद गोनां जोंनि मानसिया ओंखारासिनो मा बेखौ सोंदों ना 150 बोसोरावबो जुदि जोंनियाव बे बाइबेलनि जि गिफ्टसफोर बे गिफ्टसा जुदि दाबो नुजायाखैब्ला जोंनि मण्डलिफोरनि गेजेराव जों दासिमबो आशीर्बाद गोनां जानो हायाखै आरो बेखौ केलकुलेसन खालामदों एग्जामाइन खालामनानै मानो होनब्ला जों मण्डलि लाइफखौ नायो अबुसिनिफ्राय जोङो मा जानो हायाखै दासिमबो जों गुरग'नो हायाखै नंगौना अबुसिनिफ्राय गाज्रि जिनिसखौ बाहायनायफोरनिफ्राय जों दासिमबो गावखौ मा खालामनो हायाखै हाल्लाहै जों सेपारेट जानो हायाखै बेखायनो मा खालामनो हायाखै इसोरनि जिउआ जोंनि मण्डलिफोरनि गेजेराव मावनो हायाखै बेखायनो पौला बुंदों जेब्ला जोङो नायगोन प्रथम करन्थिया 4:20 4:20 सेथि करन्थिया 4:20 किंडम अफ गड इज नट ए मेटर अफ वर्ड बट पावर होननानै बुंदों इसोरनि रायजोआ बुंनाय बाथ्रा नङा बेयो मा होननानै बुंदों गोहोनिसो रायजो ना गोहोनिसो रायजो बे इसोरनि रायजोआ बुंनाय बाथ्रा नङा होननानै बुंदों गोहोनिसो रायजो आरो गसपेलानो जाबाय बेनोखा सुबुबार्तायानो जाबाय बेनो जिसु ख्रिस्टनि मावनायानो बेनो
नङा होमबा? जिसु ख्रिस्टआ बुंनायजों लोगोसे मावनानैबो खिन्थिदों। बेनो जाबाय सुबु बार्ता। आमेन। आरो जों नायहैबाय, जों थाङै थुङै नायहैबाय 6 नम्बरनि सुबु बार्ताया जोंनो 6 गस्पेला जोंनो दा मथि, मार्क, लुक, जन साब्रै ना, बिसोर साब्रैया लिरलांदों बे सुबु बार्ताखौ। आरो जि थोर जानायफोरनि खामानि बेखौलाय बेबो सुबु बार्ता। मोनबाया थांखाबाय बाइबेलाव। खिन्थु नैबे प्रेजेन्ट गस्पेल, नैबे समनि सुबु बार्ताया नों आंहासो गस्पेल दायो। बै इसोरखौ मोनि मानसिफ्रा बाइबेलखौ फराया, जिसु ख्रिस्टखौ बिसोर नागिरा, नोंखौसो फरायगासिनो दं। आमेन। नंगौना नङा खोथाया? नंगौ। नोंखौ आंखौसो फरायदों। नों माबायदि ख्रिस्टियान नङा होमब्ला? नोंखौ आंखौसो फरायदों। दा बेखायनो जों बर'नि गस्पेला उइटनेसा जों बे जिसु ख्रिस्टखौ लानाय नोंहा माबायदि जिबनाव, बे जिसुआ नोंनि जिबनाव माबायदि इनफ्लुयेन्स खालामदों बेखौ नायगासिनो दं जोंनि गेजेराव। बेखायनो इसोरनि बिसाफोर, इसोरनि रायजोआ बुंनाय बाथ्रा नङा, बे जाबाय गोहोनिसो रायजो। आरो जुदि बे रायजो जोंनि जिबनाव, जोंनि मण्डलियाव जेब्ला स्थापन जाबाय, अट'मेटिकेलि मिथिखादों इसोरनि रायजोआ नोंसोरनि गेजेराव गायसनजाबाय। प्रेज द लर्ड। बेखौ जिसु क्लियार खालामदों। नाय, मथिनि 12:22 फरायब्ला जों मोनगोन। खिन्थु 29 सिरिखौ नायदो। बेयाव मा लिरदों? जेब्ला जिसु ख्रिस्टआ भुतफोरखौ हुरुनदों, होमब्ला फारिसाइफोरा बुंदों, बेयो भुतफोरनि राजा बेलजेबुलनि गोहोजोंसो भुतफोरखौ हुरुनो। नङा होमब्ला? बुंदोंना? बुंदोंना बुङाखै? बुंदों बेयाव। 9 नायदो मा होनना बुंदों? No, it's not Beelzebul, but God's Spirit who gives me the power to drive out demons, which proves that the kingdom of God has already come upon you. नै, एसां मोजां क्लियार खालामदों नङा होमब्ला? नङा, बे सैतानफोरनि राजा बेलजेबुलआ आंनो गोहो होआ। इसोरनि जिउआसो आंनो गोहो होयो। बेखायसो मा खालामो? भुतफोरखौ हुरुनो। आरो बेनो फोरमान, नोंसोरनि गेजेराव इसोरनि रायजोआ गायसनखाजाबाय। आमेन। वा, नायलाय, आन्दायनायनि खोथायानो गैया नङा होमब्ला? आन्दायनायनि खोथायानो गैया। डाइरेक्ट बुंबाय जिसुआ जोंनो साबि होदों इसोरनि रायजोआ माबायदि जागोन। बेखायनो बे इसोरनि रायजोआ जाबाय जिउनि गोहोजोंसो। गावआनो बुंदों इसोरनि जिउआसो आंनो गोहो होयो। बेखायसो आं भुतफोरखौ हुरुनो। आरो बेनो फोरमान, इसोरनि रायजोआ नोंसोरनि गेजेराव गायसनजाखाबाय। प्रेज द लर्ड। दिनै जोंनि मावनांगौआ बेसो, इसोरनि रायजोखौ जों गायसननानै खिन्थिनांगौ। आरो इसोरनि महिमा जों जेब्ला जोङो दैदेन जाबाय, होमब्ला मा जाबाय? अट'मेटिकेलि इसोरनि रायजोआ जोंनि गेजेराव फैखाबाय। प्रेज द लर्ड। गोरा मोनदों नामा? गोरा मोनदों ना? गोरा मोनदों? मोनाखै? आंनि सोलोंदों होननानै बेनोमोन इसोरनिफ्राय। नो गड एन्ड मेक हिम नो। इसोरखौ सिनाय आरो गुबुननो सिनायखौ। जों इसोरनि रियेलिटिखौनो मिन्थियाब्ला नङा होमब्ला बासायजानायनि खोथाखौ जों मा मिथियो? बेखायनो इसोरा बे रियेल मावग्रा इसोर बियो। बेखायनो नोंथांमोनखौ आं बुंदों, बे इसोरा गोथां इसोर। बे गस्पेला बहा होनांगौ? साफ्रोम इसोरखौ मोनब्लाबो मोनाब्लाबो आं बिसाफोरनो होनांगौ। आमेन। साफ्रोमबो आं होनांगौ। बेखायनो जोंनि इसोरनि रायजोआ, जिसु ख्रिस्टआ डिनोमिनेसनेल इसोर नङा। नंगौना? डिनोमिनेसनेल जों इसोर नङा। ओइ बे सिएनआइ बिदि थागोन, एनएलसिआ ओइथिं थागोन, बिएलसिआ ओइथिं थागोन, बिदि नङा। जिसु ख्रिस्टखौ जे नंगौयै नाजावनो हाबाय। आमेन। जिबनाव बेनो बासायगिरि होनानै बिनि बाइक बायदि सोलिग्रा जाबाय ना, बेनि थाखायसो बै इसोरनि रायजोआ। सिएनएलनि थाखाय नङा, एनएलसिनि थाखाय नङा बे जिसुआ। आमेन। जिसुखौ जाय बेक्तिया गावनि जिबनाव जायगा होनो हाबाय ना, इसोरनि बिसारला होननानै फोथायनानै बिनि बाइक बायदि सोलिग्रा जाबाय, बिनि बाथ्रा बायदि थाग्रा जाबाय, बिनि थाखायसो बे इसोरनि रायजोआ। बेखायनो जिसु ख्रिस्टआ बुंदों, नायलाय जहन 14:21, जाया आंनि होनाय हुकुमखौ मोननानै फालियो बेनो आंखौ अनग्राया। आरो आंनि आफाया बेखौ अनगोन, आंबो बेखौ अनगोन। आं गावनि जुगिदि, बिनि जुगिदि आं गावखौ प्रकाश खालामगोन। प्रेज द लर्ड। वाव ना, बिनि जुगिदि आं गावखौ प्रकाश खालामगोन होननानै बुंदों। जिसु ख्रिस्टआ नोंनि जिबननि जुगिदि जेब्ला नुजाथिबाय, अट'मेटिकेलि मा जाबाय? आफानि अनजानाय सासे पात्र जाखाबाय। प्रेज द लर्ड। सानसे बे जिसुखौ जों दिनै मोनदों।
जाय जिसुआ बुंबाय जहन 4:21 ना मा बुंदों जाया आंनि हुकुमखौ मोननानै फालियो बेनो आंखौ अनग्राया जाया आंखौ अनगोन बेखौ आफायाबो अनगोन आं बिनि जुगिदि गावखौनो मा खालामगोन खिन्थिगोन प्रेज द लर्ड बे आंखौ नुनानै हाथाय अरखियाखै इसोरनि फिसाखौ अरखिदोंब्ला अरखियाखै सोरखौ नुना अरखिदों जाय जिसुआ बुंदों ना जाया आंनि आयगा बायदि सोलिगोन बेनो आंखौ अनग्राया होनना बुङो आरो बिनि जुगिदि गावखौनो मा खालामगोन प्रकाश खालामगोन नुजाथिगोन बेनो जाबाय इसोरनि किंडम प्रेज द लर्ड कारण बेखौनो मावनो होदों जोंखौ नङा होनब्ला आरो बेखौ मावनाया जोंनि पावारजों नङा वर्ल्डलि पावारजों नङा बेखायनो जोंखौ मोनथाम जिनिसखौ आफा इसोरा रायनानै दोनखादों जेब्ला जोङो जिरिमिया 9:23-24 नाय संसारा बे मोनथामखौ लाना गोग्गायो ओइ गियानिफोर होननानै बुंदों ना नोंसोरनि गियानखौ लानानै दा गोग्गा ओइ धोनिमानिफोर नोंसोरनि दोहोनखौ लानानै दा गोग्गा बुंदों ना ओइ गोहो गोनांफोर नोंसोरनि गोहोखौ लाना दा गोग्गा जुदि आंनि अननाया नोंजों लोगोसे दङब्ला प्रेज द लर्ड आरो नों आंजों लोगोसे दङ होनना मिथिदोंब्ला नोङो गोग्गा आमेन बै इसोरखौ लानानै गोग्गानोसो जोंखौ होदों बे संसारनि बे मोनथाम जिनिसा मानसिखौ मा खालामो इसोरनिफ्राय जानगाराव दोनो प्रेज द लर्ड बेखायनो बे मोनथामखौ लानानै जोंखौ गोग्गानो होदों संसारि दोहोन संसारि गियान संसारि पावार गोहोफोर नङा होमब्ला बहुत पावार दङ ना नोंथांमोना जि नागिरनानै फैदों गांनायजों नोंथांमोना गावसोरनि ग्रुपखौ सानाखै खिन्थु इसोरखौ लानानै नोंथांमोना फैदों बेनो साबबाय प्रेज द लर्ड बे इसोरा गावखौ लानानै थांना थानायखौ गावखौ लानानै जोंखौ जिउ खांलांनायखौ बे इसोरा लुबैदों आरो गावनि रायजोखौ जोंनि गेजेरजों बियो मा नुजाथिहोनो इस्सा बेखायनो दहाय जों बुंदों बे जिसु ख्रिस्ट'आ संसाराव गावनि गोहोखौ जोंनो होलांखाबाय आमेन गावनि अपरचुनिटिखौ होनायजों लोगोसे गावनि गासै अथरिटिखौ जोंनो होलांदों नायलाय एफिसिया 4:10 नाय एफिसियान्स चैप्टार 4 verse 10 नाय बियो फैदोंना फैयाखै देलाय एफिसिया मोनबाय ने एफिसिया 4:10 नाय मोनबाय So the one who came down is the same one who went up above and beyond the heavens to fill the whole universe with his presence. जाया थांखांबाय जाया फैदोंमोन बियो मा खालामनो फैदोंमोन होननानै बुंदों सोरगोखौनो संसाराव बुंफब होनोसो फैदोंमोन होननानै बुंदों जिसु ख्रिस्ट'आ सोरगोनिखाय जेब्ला बे संसाराव आगान होफैखाबाय आमेन मा जाबाय अट'मेटिकेलि इसोरनि रायजोखौ बे गायसनलांखाबाय इसोरनि रायजोखौ बे गायसन खालामबाय आरो जोंनो बे एक्टार मानिखौ होबाय होआखै होनब्ला होबायना आंनो खननै बिसबो होखांबाय ना खयजन खननै होखांबाय सब प्रेक्टिकेल ना सब प्रेक्टिकेल जेब्ला जों बे इसोरखौ लानानै जेब्ला थांना थागोन बिनि इसाखौ जेब्ला नागिरगोन बिराद गोथावखा इसोरजों मावनाया ना नै आयंमोन दं मावग्रा मानसिफोर बिराद गोथाव बे इसोरजों थानाया नङा होमब्ला बिराद गोथाव गोबां गोथाव इसोरखौ लानानै मावनाय बेखायनो इसोरनि फिसाफोर बै इसोरा गावखौ लानानै थांना थानायखौ जोंखौ लुबैदों आरो बै इसोरा जोंनो मा होखाबाय जिसु ख्रिस्ट'नि जुगिदि ना गावनि सोरगो रायजोनि जे अपरचुनिटि बेखौ संसाराव होलांखाबाय आंनो खननै मा होबाय बिस होखांबाय खनसे जुखामखौ मोजां सावनानै बे सायाव फोनलाजोबनानै होदों खिन्थु सोर होखो बेखौ इसोरा खिन्थायाखै आंनावबो दुखु मोनगोन ना आमुगानो होदों आंनो होनना बुंगोन ना दुखु मोनगोन आं खारन मानसिया साननाया इसोर होलाय नङा होमब्ला आरो बिनि उनाव मा होलायबाय ओंखाम जाहोदों आंखौ मोनसे जायगायाव आरो दाउ बेदराव खुरैयाव दाउ बेदरखौ मिक्स खालामनानै मोजां खालामनांनो होदों आरो इसोरा बुंदों नाय फिसा नोंनो नै जुखामाव खनसे नै दाउ बेदराव खनसे थैनायनि बिस होखांबाय होननानै बुंदों आं नोंजों दंखाय नोंखौ जेबो खालामनो हायाखै होननानै बुंदों होमब्लाबो 10-15 मिनिटसो आंनो इसोर फिलिंसखौ होदों ओरैबायदि बाब्रावनांदों आङो जीबन गनो बायदि गंग्रा गंग्रि जानो लुगैदों 10-15 मिनिटनि उनाव मा जादों मोजां जाफिनदों नै बे इसोर जाय इसोरा जोंनो रादाय होदों बे मावफुंग्रा बे इसोर बेखायनो बे मार्कखौ जों नायब्ला जों मोनबाय बेखौ 16 बालाखौ बिदिनो नायब्ला जों मोनबाय मा बुंदों बिस गोनां जिबौफोरखौ नोंसोर दिखांबायदों आमेन
आरो थैनाय बिसफोर दंजाब्लाबो नोंसोरो जेबो हानि जानाय नङा आरो जेब्ला बेरामिनि देहायाव आखाइ होगोन होमब्ला मा जागोन बेरामिया सुखा जागोन आमेन आमेन बे गिफ्टआ फरायनायनिफ्राय मोनदों बे नङा आङो फरायिनि सिगाङावनो इसोर आंनो होखाबाय आङो फरायनो थाङिनि आगोलावनो इसोरा आंनो बे गिफ्टखौ होखाबाय आं बिदिनो सिन्था खालामोमोन नोङो जुदि गोथां इसोरब्लालाय जोंनियावलाय मानोथो मावा ना बे इंलेण्ड आमेरिकानिल' मानसि लाना फैयो हिलिं खालामनो आरो बुंनोसै बे बाहेरा मानसिफ्रा बिदेशि धर्म नङा होमब्ला खारन बे जिसुआ जुदि रियेलब्ला ना बे इसोरा जुदि गोथांब्ला जोंजोंबोथ' मावनांगोन खारन बे एखे जिसुखौनो जोंबो मोनदों मोनाखै होमब्ला बे एखे जिसुखौनो लानानै जुदि बिसोर मावनो हादोंब्ला बे एखे जिसुखौनो जोंबो मोनदों खिन्थु जोंनि जिबनाव मानो मावाखै बेखौ लानानै आं इसोरनियाव दुखु खालामदों आरो दुखु खालामबाय बिदिनो दुखु खालामब्ला लासै लासै मा जाबाय इसोरनि जिउआव आंजों रायज्लायग्रा जाबाय प्रेज द लर्ड मोनसे राव होब्ला बे गोरबोजों लोगोसे खोमा सोमा गासैबो खोनाजोबखायो बिनि राव होनाया बे जिउनि रावखौ आं खोनानो स्टार्ट जालांबाय आरो जेब्ला स्टार्ट जालांबाय लास्टआव मा जाबाय आरज खालामदां जिरायबोनांगौ सिमब्रे फैयो बिनि आगोलावनो जेब्ला मेडिटेसन खालामब्ला मा खालामो सिमब्रे फैयो होमब्ला आं नायो मा फैयो मा हाबो आंनियावलाय ना मा हाबो नुवा खिन्थु रावसो खोनायो आमेन राव खोनायो बाइबेलखौ फराय होननानै बुंगोन आरो गोदै रावजों बुंनो मा बुंगोन नों फरायलांबाय थाब्ला बे बाइकजों लोगोसे आं बेजों लोगोसे बैखौसो खिन्थिदों बैखौसो बुंदों होनना बुंनानै जेब्ला बुंलांबाय थागोन नों बेखेवनाल' नायलांबाय था होमब्ला एकदम बेजों रिलेसन थानाय रेफारेन्सखौ बुंलांबाय बे जाबाय इसोरनि जिउ आरो गावनि थैनायनि सोमोन्दै आंनो क्लियार खोन्थादों आं माबायदि थैनाय होननानै बुंदों जिसुआ बे गावनि थैनायनि सोमोन्दै जोंनो क्लियार आंनो फोरोङो आरो बेखायनो बे बाइबेलखौ स्टाडि खालामनो होयो आरो संसारनि मानसि इसोरनि मानसिफोरखौ सेपारेट माबायदि डिफारेन्स दं बेखौ फोरोंबाय थायो बेयाव आं मिथिदों आमेन मा जिउ नङा होमब्ला खिन्थु मायाव मिथिदों बे इसोरनि बाइबेलखौ फोरोंबाय थायो प्रेज द लर्ड आरो बे जेब्ला आंखौ थाफैबाय आं रावखौबो आं लाजिया आमेन रावखौबो आं गिया आखाइफोरजों माबा मोनसे गलांगोन बायदि जायो आं आखाइफोरखौ आंनो बेबायदि गिफ्ट आं बुङाखै आं मिथियानो बिदि गिफ्ट मोनो आं इसोरखौ बुंदोंसो फोरबो बेबायदि गुबुन हादराव जुदि मावनो हायोब्ला जोंनि बर'फोरनि बे आसामनि गेजेराव नों मानो मावाखै आं बेखौसो गिमान नाङा इसोरनियाव नों मानो मावाखै होमब्ला इसोरा मा खालामबाय आंखौसो सायख'बाय एकदम माबा मोनसे गलांगोन बायदि जायो रावखौबो लाजिया रावखौबो गिखाया आरो सानसेखालि मा जाबाय फार्स्ट मिरेकल इसोरा मावबाय आमेन 17 बोसोरनि सासे थैनाय सिख्लाखौ थेलायाव नांदों आमेन होमब्ला आंनि लोगोफ्रा बुंदों टाइगार होनना बुंदों खालामो लोगो मोनदों टाइगारनि मिनिङा मा नाय आं माबायदि मानसिमोन जुदि आंनि सिगांजों लोंना जुदि साइकेल आरो गेटनाय गिदिंगोन आं बेखौ साइकेल सानिफ्राय जोगोन आं बेखौ लामाया क्लियार जानांगौ जुदि ओरै खालामनानै लामा गुवार जाबाय आं बेखौ साइकेल सानिफ्राय जोखाबाय टाइगार होनना बुंगोन आं टाइगार होनना बुङो मा होनना बुङो आरज खालामनाय होनना बुङोब्ला सोंबाय मा जानाय होनब्ला बुंदों मैया 10टानिफ्राय बेबायदिनो जायनानै दिनै हर हरसे थाबाय आरो नेक्स्ट दिना 10टा बाजै थांदों आरो थेलायाव लाबोदो ब्लेंकेट खोबनानै सासे सिख्लाखौ होनब्ला बुंदों बहा लांनो डाक्टरखौ खिन्थि नागिरदों बिनिसो थाइगौसो जेबो लोगो थाबो होनना बुङो थांबाय आङो टाइगार होननानै आरज खालामदों लोगोफ्रा होमब्ला मा खालामाखै आरो इसोरा जेबो बुङाखै आरो जिबनाव आरज खालामफेराखै बेरामिनि बै समाव खिन्थु माबा मोनसे गलांगोन बायदि जायो मा गलांगोन बायदि मिथिया रावखौबो लाजिया रावखौबो गिया अनलि प्रेजेन्टरशिप ना इसोरनि गितफोराल' फैयो मेथाइफोर बेखौ बाख्नायनाय मेथाइल' खिन्थु मा जाबाय ससे गोजान सहैनानै मा जाबाय मोनसे दैखर दं बै दैखर खाथि इसोरा मा खालामबाय सिख्रेब जोबदों आंखौ आरो बुंबाय go back and pray for her होनना बुंबाय थांफाफिन आरो आरज खालामबाय बिनि थाखाय होमब्ला साइकेलखौ आं फिदिंफिननो सम मोनाखै जाबाय इसोरा बुंबाय नालाय थांनानै आरज खालामबाय थां बेखौ होननानै बुंबाय साइकेलखौ आं लामा जेराव स्टेन्ड बारनानै खारफाफिनदों होमब्ला बे एप्रिल 2006नि 17 तारिख जों दासिमबो दं आरो बे 17 तारिखआ इसोरा मावजेननायखाय आं हारसिंब्लाबो माब्लाबा सेलेब्रेट खालामो ना एप्रिल 17 तारिख माब्लाबा सेलेब्रेट खालामो हारसिंनो दा बेबायदि बेनो मा जाबाय
थांबाय थांनानै बुंबाय देलाय बेखौ सिखारहोलाय फोजालाय होनना बुंबाय बिब'आ गोबां खुसिदों ना सिमावदों जेबो गैला आंबो सिमावदों उखिनो थाखाय जेबो गैला बेनि उनाव बुंबाय जिसु ख्रिस्ट'आ सोर नोंसोरो मिथियो होननानै सोंबाय होमब्ला बिब'आ बुंबाय जोंथ' मिथिया जोंनो रावबोआनो खोन्थायाखै होननानै बुंबाय आरो जिसु ख्रिस्ट'खौ नुदोंना नुवाखै सोंबाय होमब्ला बुंबाय फटकआवसो नुदों होननानै बुंबाय औ बे फटकआवसो होननानै बे जिसु ख्रिस्ट'आ जों मानसि जातिनि चिकित्सक बेखौ आं बुंदों आमेन आरो नों आंखौ सृष्टि खालामनाया बेनो आरो मानसिखौ बासायनो थाखाय बे संसाराव फैबाय आरो नोंनि आंनि थाखाय कालबारि खरसाव थै बोहैहोबाय बेजोंसो मानसिनि पापा सुस्रा जानाय दं बेजोंसो मानसि जातिया परित्रान दं बेखौ बुंनानै बुंबाय आं आर'ज खालामनो हागोन नोंनि बिनानावनि थाखाय हागोन होननानै बुंबाय देलाय फिस्रिबावलाय उथिगोन दां होनना बुंबाय फिस्रिबाय जेबो गैला होमबानिया मा खालामबाय आं आर'ज खालामदों आरो जोंनि बाइकआव बुंदों जेब्ला बेमारिफोरनि देहायाव आखाइ होगोन होनब्ला मा जागोन बेमारिया सोखाजागोन आरो नोंनि बिनानावनि देहायाव आखाइ होनो हागोन ना हाया हागोन होननानै बुंबाय मोखांखौ बोदलाबाय खाफालाव आखाइ होनायनि सिगां बोखायबाय फोरबो आं फापिसो नङा होमब्ला बेयावथ' फापिसो नङा होमबा मानसि जातिया फापिसो बेखौ बुंबाय आं बायदि फापिनि थाखाय जुदि नों कालबारि खरसाव थै बोहैहोबायब्ला बै थैजोंसो आंनि पापखौ सुस्रांहोदो आमेन नोंनि महरजों सोरजिनाय बिसानि देहायाव आखाइ होनानै आर'ज खालामनो जैग' नङा आं इसोरखौ बुङो आरो जेब्ला खेमा बिखांनानै खाफालाव आखाइ होदों फोरबो नों मावनो हायै जेबो गैया नों जेब्ला संसाराव मोदोम हिसाबै दङमोन बिनि मावनायखौ रिपिटल' खालामदों गोथै लाजारखौ जिउ होफिनदों जाय राजनि बिसाजोखौ जिउ होफिनदोंब्ला मा जाबाय बिराद गिदिर आवाज सोनानै फैबाय बिनि आत्माया बेनि उनाव मा जाबाय बिनियाव हाब्बाय सिङाव आरो मा जाबाय खोनथाम जोब्रबबाय ब्लेंकेटखौ ओमफ्राय बाब्राबखांबाय सिमाव बुंबाय नालाय बाब्राब गिखांखांदों आङो ओमफ्राय मा जाबाय एकदम स्पिड आर'ज खालाम नायनो लुबैबायना मा जाखो बुंबाय जिसुनाव आमेन होनबाय नायबाय मेगन खायनायजों मोदै गबा मेगन मोदैखौ आं मुसिबाय घन्टी बेलाव आमेन बै इसोरखौ जों मोन्दों नङा होमब्ला बै इसोरखौ जों मोन्दों खिन्थु जों नुयैनि थाखाय माबायदि इसोर सानोना खिन्थु खाफाल गोनां नोंथांमोना इसोरनि अनुग्रहखौ मोन्दों नोंथांमोननि गेजेराव प्रिया टावारखौ नोंथांमोना होसोदों मानोना जोंनि मण्डलिफोरखौ जों नायदों इसोरनि रायजोखौ स्थापन खालामनो गोबां गोब्राब खालामनोब्ला जों मा जानांगोन जोङो धार्मिकता जीवन धोरोमिया जीवन जापन जों खालामनांगोन बै इसोरजों जोङो जोंनि जिबनाव जुदि नुजाथि होनोब्ला ना जिसु ख्रिस्ट'आ जोंनि जिबनाव नुजानांगौब्ला जों मा खालामनांगोन धोरोमिया जीवन जापन जों खालामनांगोन धोरोमिया जिउखौ जोङो खालामनांगोन आं सेंग्रा समावनो इसोरा मावखाबाय नङा होमब्ला हिनजावा आंनियाबो गुसुबावनिसो गुसुबावनि आं बै सिख्लाखौनो लानानै बेजों मिनिस्ट्रि मावखांबाय हाबा जायाखैब्ला मा जाबाय बे फैयोमोन बिदा सानै फैखायोमोन ना बिसोरबो थिय'ल'जि फरायजोबनायमोन नालाय बिसोरो जों ज'है खामानि मावोमोन दा बै हिलिं क्रसआव लोगो मोनदों आं बै माबायाव हाथैबारि बै गुसुबावनिफ्राय थांनानै गुरुकुलानि सिगाङाव जायखिजाया ओरै मोनसे साख्रि एडिसार बेयाव आङो क्रसेटनि थाखाय ना आंखौ स्कटलेण्डनि सासे हिनजावसाया दांनानै आर'ज खालामदों होनब्ला बुंदों जिसुनि नंगौ सोलायादोंसो होननानै बुंदों ओमफ्राय मोनसे खोथा बुंदों one thing you pray secretly not to worry about that already God has cared for you होननानै बुंबाय आंनि हिनजाव जागोननि थाखाय सिरि सिरि आर'ज खालामखुमाबाय थायोमोन आं बेखौ रावनोबो खोन्थायामोन बे आर'जनि सुबिदाखौ मोनबाय नों सिन्था दा खालाम जायखौ नों सिरि सिरि आर'ज खालामखुमायो होननानै बुंबाय इसोरा नोंनि थाखाय दोनखाबाय होननानै बुंबाय बिनि उनाव मा जाबाय क्रुसियाव फैबाय आं जेब्ला 31 इयार्स जानोसै ना 30 बोसोर जानायब्ला इसोरा डिमान्ड खालामबाय बोरो नोंनि हिनजाव दोनदों होननायालाय इसोरनि सोंनायखौ बोरो माथो नुवा दाबोलाय नों दोननायाथ' मोजां जाखागोन नङा होमब्ला बोरो नों हिनजाव दोनदों होननाया सोंबाय आं एबार खिन्थि आं नायनो होननानै बुंबाय फार्स्ट डे थांबाय गैया सेकेन्ड डे थांबाय गैया हिनजावसाया फैयाखैनो लास्ट दिना सानडे रबिबारे आङो दुगैनानै फुख्रि जिङाव फेब्रुवारि मास नालाय गोजाङो
सान्दुङाव बायगोन नायबाय थादों होमब्ला बै हिनजावसाया फैयाखै बिफाया रायनानै लाना फैदों जाहैदों एसेबां गिदिर प्रग्राम जाबाय थादोंथ' प्रग्रामखौ नायथार होनना लाना फैदों जाहैदों जेब्ला बे न'खरनि जेराव प्रग्राम बे न'खरनि गेवना मोनबाय होमबा इसोरा गोदै रावजों बुंदों ओरै नाहरलाय होनना बुंदों आंखौ जेब्ला खख्लाथिं नाहरबाय बेखौथ' ख्लाब नुदों हिनजाव जागोना बेनो होननांगौ लाजिदों आंमोन जोंजों गोबां खोथा रायलायनो आं बुंनो नागिरदोंमोन दहाय खोन्थायजों सिरि थाबाय आं इसोरनि होनाय ना एकदम नेगेटिभ मोनसेबो सानखानाङा आङो ना एसे खायलें सानब्लाथाय बेनो दा खिन्थि हैजोबगोन दा न'आव ना जुदि आं गोरोन्थि जुदि माबा मोनसे सानफ्लांदोंब्ला बेखौ फन खालामनानै बोराय मा सानदों बुंनो हागोन आंखौ बेनो बै इसोरखौ जों दिनै आमेन दा बै इसोरा जोंखौ मा खालामनो होदों जोंखौ फोथायनो होदों ना आरो फोथायनायालाय मा फोथायनायनि ओंथिया बेनो जाबाय बिनि बायख' बायदि सोलिनाय आमेन बिनि बाथ्रा बायदि सोलिनाय जाबाय फोथायनाय बेखायनो बुंदों फोथायनायखौ माजों फिसिनो नङा होमब्ला बेखौनो बुंदों ना जाया आंनि आयदाखौ मोननानै फालियो बेनो आंखौ अनलायो नङा होमब्ला फोथायनायनि ओंथियालाय माथो फोथायनायनि ओंथिया जाबाय अननायजों नाजावनानै लानाय आमेन एक्सेप्टेन्स विथ लाभ बबेबा मोनसेखौ हय होननानै रियेल होननानै जों मा खालामनाय अननायजों फोथायनायजों अनसायनानै लानाय नङा होमबा नाजावनानै लानाय बेखौनो होनना बुङो मा फोथायनाय सोरबा सियारखौ जोनाय फैदों नामा जिराय जोनाय फैदों नामा सोरबा रावबो जोनाय फैयाखैना फैबाय डाइरेक्ट जिरायबाय कारन होखादों जिरायनो नङा होमब्ला बे जिराय जाखागोन बेखौ मिथियो फोथायदों बे जिराय जाखागोन बेखायनो बेयावनो जिरायनोसै होननानै जिरायो दा बेबायदि एक्सेप्टेन्स विथ लाभ नङा होमब्ला सोरबा हिनजावा गावनि हौवाखौ बिसाय होननानै जुदि नाजावनानै अननायजों नाजावनो हायाब्ला बे हौवानि बाथ्रा बियो मानिनाय नङा आरो जाय हिनजावा गावनि हौवाखौ आंनिनो हौवा होननानै अनसायनानै जाया नाजावना लानो हाबाय बे मा खालामगोन हौवानि फंसे बाथ्रा बियो नङा नङा बेनो जाबाय फोथायनाय प्रेज द लर्ड आरो बे फोथायनाया माजों जायो अननायजोंसो अनसायनायजोंसो जों नाजावनानै लानाय जायो बेखायनो मा जाबाय फोथायनायनि ओंथिया जाबाय अननाय आरो फोथायनाय एखे मिनिं बेखायनो जिसु ख्रिस्ट'आ बुंदों सोरबाया आंनि हुकुमखौ मोननानै फालियोब्ला ना मावफुङोब्ला बेनो आंखौ अनग्राया आरो बेखौ आंनि आफायाबो अनगोन आरो आंबो अनगोन आरो गावनो मा खालामगोन बिनि जुगिदि आं गावखौ खिन्थिगोन प्रेज द लर्ड आरो जै खिन्थिबाय मा जाबाय अट'मेटिकेलि इसोरनि रायजोआ नोंनि सिगाङाव गायसनजागोन आमेन बेखौनो दिनै जोंखौ मा खालामनो होबाय नायगिरनो होदों बाइबेलाव नायगिरनो होदों जिसु ख्रिस्ट'आ गिबियावनो इसोरनि रायजो आरो बिनि धोरोमियाखौ नागिरगो ना आरो बे धोरोमिया जीबन जापन जाब्लासो मा जागोन जोंनि गेजेराव इसोरनि रायजोआ गायसनजागोन धोरोमियानि ओंथियालाय माथो पापमय जीबन ना पाप खामानिनिफ्राय जोङो मा खालामनांगोन आलादा खालामनांगोन नङा होमब्ला गावखौ थख' खालामनांगोनब्लासो मा जागोन जों धोरोमिया बिसा जागोन आरो बे धोरोमिया जों माबोरै सानजानो बेखायनो नायलाय जेब्ला जोङो जिसु ख्रिस्ट'नि बायख'खौ जेब्ला जों मोननानै बेखौ जोङो फालिबाय होमब्लानिया जिसु ख्रिस्ट'आ मा खालामो होननानै बुंदों जोंखौ सुस्रायो बायख'जों सुस्रायो होनना बुंदों ना नायलाय जिबानि बेसां खालामसै जहन 15 बालाबनि 15 नम्बरनि 3 नाय You have been made clean already by the teaching I have given you. नोंसोरो आंनि फोरोंनायजों लोगोसे सुस्रा जाखाबाय होननानै बुंदों नोंसोरो आंनि फोरोंनायजों लोगोसे सुस्रा जाखाबाय जिसु ख्रिस्ट'नि फोरोंनाय बिनि बायख' बायदि जाखाबायब्ला जाखाबायब्ला मा होनना बुंदों अट'मेटिकेलि आं मा जाबाय सुस्रा जाखाबाय आं बेक्ति जाबाय आमेन आरो जेब्ला आंनि मोदोम हिसाबै आं सुस्रा जाखाबाय बिनि बायख'जों लोगोसे होमब्लासो मा जागोन इसोरनि जिउआ नोंखौ मा खालामगोन पबित्र आत्माजों लोगोसे नोंनि जिउखौ गोदान सानो आमेन गोदान सानो बिराद रिलेशनशिप दङ दे इसोरनि रायजो धोरोमिया आरो परित्रान बासायजानाय बिराद क्ल'ज रिलेशनशिप दङ बेखायनो बेखौनो रायज्लायनाय समाव बुंबाय बेखौनो रायज्लायनोसै खारन बासायजानायखौ जों क्लियार नङाब्ला जों माबोरै जानो बासायजानाया जोंनि जिउआव माबोरै फैगोन ना बेखायनो बुंदों जेब्ला जोङो नायगोन नायलाय
Titus Titus di Titni naila Timothy unaw Hebrews Titus ni thamni basri. He saved us, it was not because of any good deeds that we ourselves have done, but because His own mercy that He saved us through the Holy Spirit who gives us new birth, new life by washing us. Sangguria bukan doanglah. जोङो बासायजाबाय किन्तु जोंनि मोजां फोरमावनायनि जुगिदि नङा होननानै बुंदों. Only for नङाब्ला गावनि लागै संसारनि गेजेराव मोजां मावनायनि जुगिदि नङा नङाब्ला थाखा गोनांफ्रा मन्दिरफोर बानायनानै होयो नङाब्ला दानफोरबो खुलुमो नंगौना गोनां गिदिरफ्रा धन सम्पतिखौ होनानै बायदि बायना लुबैयो बायदि बायना माल माथा बायनानै बेफोरजों नङा होननानै बुंदों. माजों होननानै बुंनायलाय मोनबाय थिगखौ मोनबाय तिमथिनि उनाव थामनि बासिरि. He saved us, it was not because of any good deeds that we ourselves had done. बियो जोंखौ बासायबाय बे नङा दे जोंनि मोजां माबाफोर मावनायनि गेजेरजों नङा, but because of His own mercy. बिनि गावनि आंगो अननायनि गेजेरजोंसो that He saved us, बे जोंखौ बासायबाय through the Holy Spirit who gives us new birth and new life by washing us. गोथार जिउनि गेजेरजों गोदान जोनोम होनायजों लोगोसे जोंखौ गोदानै सुस्रानायजों लोगोसेसो जोंनो बे गावनि अनुग्रहनि दारै जोंखौ बासायबाय. आमेन. बुंबाय बिथांनि आंनि बासिनि बेफोरखौ गोसोआव ला. मानसिया गावनि मावनायजों मा जाया जोङो सोरगोरायजों जों आवग्रिनो हाया. साकरि मावनायजों माबा मोनसे पावारनि मावनायजों नङा मा बुङो मानसिनि हानाय मावनायजों जोङो बासायजाया. माजोंनो इसोरनि जिउजोंसो इसोरा मा खालामो मानसिखौ गोदान जोनोम होयो आरो मा बेखौ सुस्रानानै गोदान बेक्ति खालामो. बे अनुग्रहनि दारैसो मा खालामो मानसिया बासायजानायखौ नुयो. प्रेज द लर्ड. बेखायनो जोंखौ मा बुंदों बाइबलजों जोंखौ सुस्रा जानो होदों. जेब्ला जोङो दहन 5:3 बुंदों ना आंनि फोरोंनायनि जुगिदिनो ना बाथ्रानि जुगिदिनो नोंसोरो मा फोसाबजाखाबाय सुस्राजाखाबाय. मोदोम हिसाबै नङाब्ला मोदोम हिसाबै जों सुस्राजाखाबाय. बिदि बाइक बायदि जुदि सोलिबायब्ला जों मा जाबाय मोदोम हिसाबै जोङो सुस्राजाखाबाय जिसु ख्रिस्ट'जों. आरो जेब्ला सुस्राजाबाय होनब्लासो मा जाबाय जोंनि जिउखौ गावनि गोसो बिखौ आरो गोदान जोनोम होयो. बेखायनो तिमथिखौ बुंदों मानसिया मोदोम हिसाबै दैजों ना जिउ हिसाबै गोथार जिउजोंसो बाप्तिस्मा लानांगौ. अब्लासो मा जागोन इसोरनि रायजोआव हाबगोन. आमेन. बे जिउनि सोमोन्दैखौनो बुंनानै मा खालामबाय आफा इसोरा दिन्थिबाय नङा होमब्ला जोंनि मण्डलिफोरालायनो दैनिफ्रायसो बारखोजोबनांगौ दङमोदां नङा होमब्ला गोथार जिउखौ नागारनानैसो गाव गाव डिनोमिनेसनसो मुखुब होननानै बुंदों. ना खान्दाया ना खान्दा बालाबोथिया ना गुफुरा गुफुर गाव गाव बोरियावसो दंजोबो. खुगाल' मावो मोदोम मावा. खिन्थु दैयावनो गैया बारखोजोब्बाय बिसोर दैनिफ्राय. ना उन्दै उन्दै गोरलै गिदिर दैयाव आरो बे सानजानिफ्राय बोहैयो. बे ग्रुप नानि खिन्थिनायनि ओंथियानो जाबाय इसोरनि मण्डलि. आरो बे इसोरनि मण्डलिफ्रा मा जादों ग्रुपनि ओंथियानो जाबाय डिनोमिनेसन. नंगौना गाव जोंनिया बुङामोन बिदि ना जोंनिया बिएलसिसो जोंना बिलिभारसो जोंना बिदिसो ना गाव गाव नङा होमब्ला बे डिनोमिनेसन जि सानलायनाय ना बे डिनोमिनेसनखौ लानानैसो जोंनि मानसिया मुखुब होननानै बुङो. आरो बे दैजों सोमोन्दो गैया. दैनि ओंथियानो जाबाय पबित्र आत्मा. आमेन. आरो बे पबित्र आत्माजों सोमोन्दो थानाय जों मण्डलिसो जानांगोन. बेखायनो आं मा होबाय इन्टार डिनोमिनेसन. इसोरनि रायजोनि थाखाय ना गोथार जिउजोंसो जि बे रायजोआ गायसनजायो बेखौ मिथिहोनो थाखाय आं खुलिबाय इसोरनि फिसाखौ. आमेन. पबित्र आत्मानि जुगिदिसो मा खालामो मानसिखौ गोदान जोनोम होयो. आमेन. आरो मा सुस्रानानै गोदान जिउखौ होनानै बेखायनो जोंखौ मा खालामनांगोन बाइक बायदि ना धोरोमिया जिबन जापनजों जाग्रोनांगोन नङा होमब्ला पबित्र आत्माजों जुदि सुफुंजानोब्ला जों गोदान जोनोम मोनोब्ला मा जानांगोन जिसुनि बुंनाय बायदि जों सोलिनांगोन. आरो जिसुनि बुंनायानो मा बैफोरनिफ्राय गोजानाव था. प्रेज द लर्ड. मानिफ्राय पापमय जिबननिफ्राय नङा होमब्ला आंजों नांनानै था होननायनि ओंथिया मा बाइकआव था. आमेन. आमेन. जिसु ख्रिस्टआ मानसिमोन ना बाथ्रासोमोन
बाइबल नंगौना नङामोन जिसु ख्रिस्ट'आ बाथ्रासोमोन ना बाथ्रासोमोन ना जिसु आरो बे बाथ्राखौ नागारनानै मा खालामाखै नोंजों मुवा मोनसेबो सोरजिजायाखै आमेन बेनि ओंथिया जाबाय जिसु ख्रिस्ट' दंखायोमोन आरो बेखायनो पौला क्लियारेन्स खालामनो कल'सियास 4:15 Jesus Christ is the visible likeness of invisible God जिसु ख्रिस्ट'आ नुनो मोनै इसोरनिसो महर नंगौना कल'सियास 4:15 नालाय Jesus Christ is the visible likeness of invisible God होननानै बुङो आरो नुनो मोननाय नुनो मोनै गासैखौबो बिनि जुगिदिनो सृष्टि खालामजोबनाय जाबाय जिसु ख्रिस्ट'आ जाबाय नुनो मोनै इसोरनिसो महर बे बाइक महरावसो दङमोन नङा होमब्ला बाथ्रा महराव दङमोन आरो बे बाथ्राया 14 बुंबाय मा मोदोम जाफैबाय आरो बे व्यक्तिखौनो बार'आव बुंदों जायहा फोथायनानै नाजावबाय बेखौसो आफा इसोरनि मा जानाय बुंनाय बिसा जानायनि एखेखौ होनाय जाबाय प्रेज द लर्ड फोथायनानै नाजावबाय नङा होमब्ला बिमा बिफानि जुगिदि जों फोथायबाय नङा होमब्ला जों सार्चनि माबाफ्रा बिमा बिफानि जुगिदि जों फोथायबोबाय खिन्थु नाजावनाया नैबे जिउनि सारि जानाय आरो जों मारै जिउ नाजावनो हागोन जेब्ला जोङो जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनायजों लोगोसे ना जों थांनानै थागोन बिनि बायदि जोङो थागोनब्ला बेनो नाजावनाय आंनि बिसायखौ आं बिसाय होना नाजावनो हायाब्ला बिनि बायदि आं सोलिनाय नङा नंगौना खोथाया जेब्ला आंनि बिसायखौ आं बिसाय होना नाजावगोन होमब्लासो मा जागोन सासे हिनजावसाया गावनि बिसायनि बुंनाय बायदि बिनि बारगा बे थांनाय नङा नंगौना खोथाया बेखौनो होनदों जाया नाजावगोन बेखौसो आफा इसोरनि बिसा जानानै एखेखौ होनाय जाबाय होननानै बुङो माबायदि जों नाजावनाय जागोन बिनि बायदि सोलिब्लासो जों मा जागोन बै जिसुखौ जे आं इसोर होननानै नाजावबाय बे जिसुनि सिगाङाव जों नुजाथिगोन बेखौनो बुंदों जाया आंनि बायखौ मोननानै हुकुमखौ मोननानै फालिगोन बेनो आंखौ अनग्राया ना जाया आंखौ अनगोन बेखौ आंनि आफायाबो अनगोन आरो आं गावनि जुगिदि गावनि जुगिदि प्रकाश नुजाथिगोन आरो बे माबोरै जागोन होननानै बुंदों गासै गाज्रिनिफ्रायनो गावखौ थख' खालामदो होननानै बुङो नायलाय नैथि करन्थियानि 6 बालाबनि 14निफ्राय 7 बालाबनि 1 सिरिसिम नाय मा बुङो बेयाव फोथायग्राफ्रा फोथायजों मा लोब्बा दं नङा होमब्ला खोमसिया स्रांजों मा गोरोबनाय होननानै बुंदों सैताननि खामानियाव जिसु ख्रिस्ट'आ मा लोब्बा होखानाय नङा नोंसोरो मिथिया नामा नोंसोरनि गोरबोनि गोथार जिउनि सोमोन्दै आमेन बेखायनो नोंसोर थख' जादों होननानै बुंदों बैफोरनिफ्रायनो गावखौ थख' खालामदो होननानै बुंदों बबेनिफ्राय आनक्लिन होननानै बुंदों गाज्रिनिफ्राय गावखौ थख' खालामदो होननानै बुंदों होमब्लासो आं नोंसोरखौ नाजावगोन आं नोंसोरनि इसोर जागोन आरो नोंसोर आंनि मा जागोन बेखायनो सेथि जहन 3:3 बाखौ नाय बेयाव मा बुंदों You know that Christ appeared in order to take away sins and that there is no sin in him. So everyone who lives in union with Christ does not continue to sin, but whoever continues to sin has never seen him or known him. Bapa, nesakar bagaimana? Mamunda bani dosio barbo kami. Nengah Yesus Kristus bodong sabai नुजाथिबाय होननानै नोंनि पापखौ लांनो थाखाय नुजाथिबाय होननानै नोङो मिथिगौ आरो बिनियाव जेबो पाप गैयामोन बिनिखायनो everyone who lives in union with Christ does not continue to sin. जायफोरा जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे थायो बिसोर पाप मावबाय थाया होननानै बुंदों ना बिसोर पाप मावबाय थाया आरो ससेयाव नायदो but whoever continues to sin has never seen him or known him. नाथाय जाया पाप मावबाय थायो बियो जिसु ख्रिस्ट'खौबो सिनाय मोनाखै मिथियाखैनो ना जाया पाप मावबाय थायो ख्रिस्टान जानानैबो नङा होमब्ला बियो जिसु ख्रिस्ट'खौ नुवाखैबो आरो बे मिथियाबो बियो होननानै बुंदों मिथियाबो बियो होननानै बुंदों नंगौना जुदि आं जिसु ख्रिस्ट'खौ मोननायनि उनावबो जुदि पाप मावबाय दङब्ला पाप मावबाय थादोंब्ला आं जिसु ख्रिस्ट'खौनो सिनायाखै जिबनाव आं मोनाखैनो बेखौ आं मिथियानो बेखौ ओरैनोसो ख्रिस्टियान बायदि ना बेखायनो जिसु ख्रिस्ट'आ बुंदों मथि 7:20 बुंदों ना अ फोरबो होननाय साफ्रोमबो सोरगोआव हाबगोन बे नङा जायहा आफानि बुंनाय बायदि सोलिगोन मावगोन बिसोरसो सोरगोआव हाबगोन प्रेज द लर्ड
बेखायनो जिसु ख्रिस्टआ बुंबावदों जहन 5:24 नाय जहन 5:24 बेयाव मा बुंदों आं नंथारगौयै बुङो माने जहन 5:24 5 अध्याय 26 पद bahasa 26 pernah. I am telling you the truth. Whoever hears my words and believes in him who sent me has eternal life. He will not be judged, but has already passed from death to life. आं नंथारगौयै बुङो जाया आंनि बाथ्राखौ खोनासंनानै फोथायो बिहा जाया आंखौ थिनहरदों बिनियाव परित्राण दं जोबनो गैयै गोथाङा दं आरो बियो बेखौ बिसार खालामनाय नङा आरो थैनांगौनिफ्राय बियो जिउआव बारखाबाय बाप्पा नोंखौ बिसार खालामबावनाय नङा बे इसोरा जेब्ला जोङो बिनि बायख' बायदि सोलिबाय बिनि बाथ्रा बायदि जों थांनानै थाबाय थैना थांनायनि उनाव नोंखौ सोंबाय थानाय नङा अट'मेटिकेलि नोङो बारखाबाय बिसार खालामजानाय नङा नों बारखाबाय जुदि आं जिसु ख्रिस्टखौ लानानैबो जुदि आं बिनि बायख' बायदि सोलियाखैब्ला बिनि नामखौ खोनानानैबो जुदि आं नाजावाखैब्ला होमब्लासो आंहा बिसार जाखाबाय थैनाय लोगो लोगो अट'मेटिकेलि आंखौ नरकआव गाखो जन 3:18 नाय Whoever believes in the Son is not just, but whoever does not believe has already been just, because he has not believed in God's only Son. नै जाया इसोरनि सासेल' बिसारखौ फोथायबाय बेहा बिसार जानाय नङा जाया फोथायाखै मिथिनानैबो बेहासो बिसार जाखाबाय आमेन बेसां गिथावना जोंनि लाइफआव बेनोमोन जेबो नङा जेबो नङा इसोरनि साबायखर सोलिनो जेबो नङा जेब्ला जों इसोरजों नांना थागोन ना बेनि जिउआनो जोंखौ हेफाजाब होगोन बेनि जिउआनो जोंखौ हेफाजाब होगोन बेखायनो बै इसोरा गावनि इस्सा बायदि सोलिग्रा बिसा जादोंमोन आरो जेब्ला जों बिनि इस्सा बायदि सोलिग्रा जाबाय बिनि जिउखौ होनानै मोजाङै सोलिनो मोजाङै थांना थानो मा खालामगोन बै इसोरनि जिउआ जोंखौ मा खालामगोन दैदेनगोन बेखायनो जों मा खालामगोन जोङो नाजाग्रोनि नङा होमब्ला आं जिसु ख्रिस्टखौ लानायखाय आं बेबायदि गाज्रि जिनिसखौ दिनैनिफ्राय लाला आमेन आरो जों बेखौ जों नाजानि आरो नाजानायनि उनाव बोसोरसे नांगौ बोसोरनै नांगौ जोङो नायनि नङा होमब्ला बै इसोरनि जिउआ आंनि जिबनाव फैगोन ना फैया बे इसोरनि जिउआ आंनि जिबनाव फैगोन ना फैया आं नायनि बेखायनो बुंदों जायफ्रा दामदों बिसोर आंनि खाथियाव फैगोन जहन 7:37 ना 38 39 जायफ्रा दामदों बिसोर आंनि खाथियाव फैगोन जायफ्रा इसोरनि इस्सा बायदि सोलिदों ना बिसोरसो बेखौ मोनगोन मानोना बे जिसु ख्रिस्टआनो गोथार जिउनि बाप्तिजम होग्राखा जहन 1:33 जहनाबो मिथिया फोरबोआसो नङा होमब्ला आफा इसोराल' बुंदों जाया दैजों बाप्तिस्मा लानायनि उनाव गोथार जिउआ खारायाव महरै फैनानै जाय व्यक्तिनि सायाव बाफैगोन बेनो फोरबोआ आरो बेनो गोथार जिउनि बाप्तिस्मा होग्राया होननानै बुंदों दा बेखायनो समरिया आइजोखौ क्लियारेसन खालामबाय जिसु ख्रिस्टआ आं होगोन दैखौ जाया लोंगोन बे गांफुनाय नङा ना सारिनि सैद' ना जहन 4:14 आं जि दैखौ होगोन बे दैखौ लोंनानै गांफुनाय नङा आरो बे दैया नोंनिफ्राय दैमुनि दै बायदि बोहैबाय थागोन आरो बेनो नोंखौ जोबनो गैयै गोथाङाव लांगोन